हेलो खुलुमबाय बयनिसिमबो आंनि सिमां नार्जारि इउटुब चेनेलाव नोंथांमोन बयखौ बरायबाय आसा खालामो नोंथांमोना इसोरनाव बयबो मोजाङै दङ। ओमफ्राय दा जों सराइबिल थांनो ओंखारबाय लोगोफोर बड'लेण्ड इउनिभारसिटिनि इन्ट्रेन्सनि अनलाइन खालामनो। ओमफ्राय जों दिनै सराइबिल थांनो नागिरनाया जोंना एसे खामानि दं आरोना आं दा नोंथांमोननो भिडिअखौ खोन्थागोन ओमफ्राय नोंथांमोना भिडिअखौ नायलांदो। बिदिब्ला भिडिअखौ जागायनोसै। ओमफ्राय जों दा PW रड लामाखौ मोनफैबाय लोगोफोर। ओमफ्राय नैबे लामा सिदा जोंहा जुमदार पिकनिक स्पट थाङो। सोरबा थांनो गोसोब्ला नैबे लामाजोंनो थांनो हागोन, बेजोंनो मोनहैगोन। ओमफ्राय जों दा सराइबिल थांनाय लामाजों थांगासिनो दङ, मोननोसै बारा गोबाव गैला। स' लोगोफोर ओमफ्राय नैबे जादों फिन' बेंक। बेयाव जिखुनु जा एटिएम कार्डआनो सोलियो, सोरबाफोर फैसा बख'नोबा बेयाव बख'नो हागोन। स' लोगोफोर ओमफ्राय नैबे जादों सेन्ट मार्टिन्स इंलिश मिडियाम स्कुल, बेबो सराइबिलावनो। स' लोगोफोर ओमफ्राय जों दा सराइबिलखौ मोननोसैयानो। ओमफ्राय आं नैबे औवाबारिखौ जोबोद मोजां मोनो आरो। ओमफ्राय आं बेयाव कलेजाव थांबाबो दफा थाथ'यो। बेबायदि ग्रिन कालार गोथांबाथाय आं जोबोद मोजां मोनो। ओमफ्राय बेयाव जों कलेजाव थांबा दफा थाथ'यो। ओमफ्राय बेयावहाय बार खोलो खोलो नांनायजों बिराद गुसु मोनजोबो आरो देहा मोदोमफ्रा। स' लोगोफोर ओमफ्राय जों दा जोंनि सराइबिल बाजारखौ जोङो हाबजेनबाय। नायदो लोगोफोर जोंनि सराइबिल बाजारखौ माबायदि। मालाबा नोंथांमोनाबो फैनानै बेरायफैनो हागोन। सराइबिल बाजारावहाय बारा गिदिर नङा, एसे फिसासो। स' ओमफ्राय लोगोफोर नैबेनो जादों बसगाव हाइ स्कुल सराइबिल। नोंथांमोनाबो मालाबा फैनानै नायफैनो हागोन। ओमफ्राय नैबे लामा सिदा थांबानो गसाइगाव टाउनखौ मोनहैगोन लोगोफोर। बे लामाजोंनो गसाइगाव टाउनखौ मोनहैयो। ओमफ्राय जों दा सराइबिल सिङाव हाबगासिनो दङ नै। नायलांदो लोगोफोर। ओमफ्राय जों दा नैबे ससे हाबनानैहाय जोङो जोंनि लोगोनि न'आव थांनानैहाय जोङो बड'लेण्ड इउनिभारसिटिनि इन्ट्रेन्सनि अनलाइनखौ जों खालामनो थांनोसै लोगोफोर। ओमफ्राय दा जों सफैबाय लोगोफोर नै न'आ जों सासे लोगोनि न'आवहाय खालामना फैदों। मानसियाबो न'आव गैया जाखोथाय। जोंना आसोला बे नै खालामगासिनो दङ, हाय ना बुंहरब्रा। ओमफ्राय जोंना लोगोआ बिराद लाजिदों आरोना, लाजिनानै मोखांखौ फांथेजोब्बाय गावनिखौनो। ओमफ्राय बे लोगोआ जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि नङा, बियो बिश्वनाथ सारिआलिनिसो। ओमफ्राय सराइबिलाव लोगोआ जोंना रुम भारा थाफैदों। ओमफ्राय बिराद लाजिबाय आरो लोगोआ। मा लादों मा नांगौ ओमफ्राय? सिगनेसाराथ' गोसोमसो अरन, गोसोमसो। ओइ मोनसे माबा मोनसे लाइट होनाङा फट'आव लाइट होनाङा मिथिबाय। स' लोगोफोर ओमफ्राय जों दा डकुमेन्ट्सखौ हानबाय, जों खालामनोसै। नोंसोरबो सोरबाफोर खालामनो गोसोब्ला कमेन्टआव सोंहरदो, मा मा नांगौ जों खोन्थाहरगोन। हस्टेलनिखौ आं इएस होना होबाय। एप्लाइ फर हस्टेलखौ हस्टेल थागोन ना थायामोन?
जिखुनु आं येस होना होबाय ओमफ्राय न' होयोबा हस्टेल थाला एप्लाइ फर हस्टेल येस बा येस नो बा न' थिखोनो जुदि थानाय जाबाबो जाबाबो ओमफ्राय थाथारनांगौ नामा जेनेबा बिदि होला खोथा आया नोंना फट' स' लोगोफोर जोंहा दिनैहाय बे अनलाइननि खामानिया जोब्बाय आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनगोन भिडिअखौ नायना मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार साबसक्राइब खालामदो जेन' आंनि गोदान भिडिअखौ नुनो मोनो थेंक इउ फर वाचिं